जि अबस्थायाव फैबाय बर' जाथिया दिनै माने जिर' फैनायनि मोनसे अबस्था दि जोंहा जि मोनसे अधिकार मोनदोंमोन जि मोनसे जोंहा दिनै बर' जाम्बा जाम्बिनो दिनै 6 शिड्युलनि प्रभिजन होदोंमोन नै जोंहा बेफोरबो दिनै नस्थ' जानायनि मोनसे पलिसियाव फैबाय आरो जि जोंनि मोनसे फैबाय थानाय समाव जि गेरेमसा हारि दानो आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे पलिसि लादोंमोन बेबो दिनै थेर बेथेर जाबाय दा बे जिनिसखौ जोंनि जि मोनसे प्रसेसा 1967 निफ्राय बर' मुभमेन्ट नङा होमबा जाबोनानै दिनैसिमबो दावहा नांबोदोंमोन जिउ बावबोदोंमोन एबा जोंनि लाइमोनफ्रा सोरबा नंखाय पुलिसनि आखायावबो सेक्रिफाइस जानांदों गावनि जिउखौ बावलांदों जोंनि लाइमोनफ्रा आइजोफ्रा दिनै जिनाहारि जानांदों सोरबा बर' बिमाया दिनै रान्दि जानांदों सोरबा गथ'आ दिनै मावरिया जानांदों दा बैफोरबायदि अबस्था थासारिया दिनै मोनसे मोलेले गोमालांनो हमबायमोन नाथाय बै गोमालांनो हमनाय जि मिजिं आरो थांखिखौ जोंनि BoNSUआ रिकनस्ट्राक्ट खालामफिननो थाखाय एबा फोथांनानै लाखिफिननो थाखाय एबा जोंनि देरसिन आलादा रायजो सोरजिनायनि जोङो थांखियाव सहैनो थाखाय दिनै BoNSUआ जोनोम जाफिनदों आरो जोङो दिनै BoNSUआ थांनाय 2022 नि फेब्रुवारिनि 7 तारिखआवसो दाजादों जोङो दिनै मास मोनथाम मोनब्रैल' जोङो दाबो गोरलै नाथाय गोरलैबाबो जोङो दिनै मोसा फिसाबादे जोङो दिनै फेहेरनानै फोगोमनानै जों खामानि मावदों जों रावखौबो गियाखै जों रावखौबो इनायबो मावनो थाङाखै जोङो दिनै भारत संबिधाननि जि मोनथाय जोङो दिनै कन्स्टिटिउसनेलि जि प्रभिजन जों डेम'क्रेटिकेलि जोङो दिनै आवगायदों बेवहाय जोङो खुनु आसाम गभर्नमेन्टनि असमिया मेलेमजिबिफोरनि एसामिस सभिनिस्टफोरनि जि स्ट्रेटेजिनि पलिसि जोंखौ नाख्रेबनो नागारनाय एबा जि बिथांमोना जोंनि बर' हारिनि माखासे माहारियारि आफादफोरखौ बाहायनानै जोंनि सायाव उदखारि खालामनो नागिरनाय जोंखौ नाख्रेबनो नागिरनाय जों बेखौबो जों गिनो थाङाखै मानो होनबा जोंनि डिमान्ड जोंनि पलिसि एबा जोंनि स्ट्रेटेजिया जोंनि डिप'लिसिया जेब्लायबो माने भारत संबिधाननि सिङावनो बिनि बाहेरा नङा बेखायनो जोंहा दिनै भारतनि संबिधानाव जि मोनथाय दं जों बेखौ मिथिगौ आरो बिनि सायाव जों मेन्टेलि प्रिपेयार दा बिनि थाखायनो जों रावखौबो गिया गभर्नमेन्टखौबो गिया सोरबा पलिटिकेल नन पलिटिकेल अर्गानाइजेसनखौबो जों गिया मानो होनबा दिनै रायजोआ जोंजों दं रायजोनि गांनाय उखैनाय रायजोनि सार्थनि थाखायसो फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ द बर' कमिउनिटि जों मावनो थांदों बेवहाय बिनि थाखायनो जोङो दिनै जोंनि थांखिखौ जोङो मावलांनायाव जों रावखौबो गिया आरो जोंखौबो रावबो सोमोदोनाय गिनाङा जोंनि टारगेटआ जोंनि थांखिया जोंनि जाथिनि देरसिन सिमांखौ मोगथां महर होनायसो निस्सय बड'लेण्डआ 100% जोंनि आगोलावनो दङ जों एसेल' खस्थ' खालामनांगौ आरो जिथु जोंनि माखासे मेकानिजम जिथु जोङो दिनै कन्स्टिटिउसनेलि जोङो दिनै रोंबाय जों हिस्ट्रिकेलि जारिमिनखौ जोंनि दानि लाइमोनफ्रा बुजिबाय भारत संबिधाननि जितु माने इन्डियान कन्स्टिटिउसन भारत संबिधानाव बर'फ्रा आलादा रायजो मोननायनि जितु मोनसे पलिसि दं बेखौ जों मिथिबाय आरो प्लास लेगेल साइडआवहाय बे जोंनि बर'फोरनि राइट्स ट्राइबेलफोरनि राइट्सखौ जों दिनै मिथिनो मोनबाय गतिके जोङो फैबाय थानाय समाव जोंनि निउ जेनेरेसन गोदान जोलैसाफ्रा माने बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन गाजा गोमजासिन आरो बेखौनो फाइनाल मोनसे दावहा जों लांगोन होननानै जोंहा BoNSU आसा दङ आरो बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंहा थांनाय समफोरावहाय BTC बिटिआर गोरोबथा जाबोबाय दा बे गोरोबथाया दिनै खुनु दिन जोंनि आलादा रायजो बर'फोरनि देरसिन सिमांखौ मालाबाबो अल्टारनेटिभ माने बे जाफुंहोनो हायाखै जेब्लानासिम बड'लेण्ड रायजो मोना बर'फोरनि गांनाय उखैनाया मालाबाबो बे फिसा फिसा काउन्सिलजों खुनु दिन माने थोनाय नङा एबा बर'फोरखौ माने सेटिसफेक्सन होनो हानाय नङा जोंहा दिनै बिटिआरनि खोथायाव दा बिटिआरखौ सोर लाबोदों सोर लाबोयाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोनानो मिथिखागौ दा दिनै जोंहा दिनै बिटिआरनि खोथायावनो जितु BoNSUनि जि मोनसे आलादा रायजो सिमां सोरजिनाया थाबथाया बे दिनैहाय जों बेखौनो बुंनो लुबैदों बे बिटिआराव मा दं मा गैया जोंहा बेखौ बुंनो थाङा नाथाय जोंनि मोनसेल' स्टेटआ क्लियार बे थांनाय BTC एबा BTADनिफ्राय दिनै गोदान मोनसे बिटिआर जाबाय दा बिटिआर जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दा बेल' जोंनि स्टेटआ क्लियार
दे जोङो आलादा जोंहा दिनै गामि दानख'नायाव खिन्थु जोङो बनसुआ जों स्टेन्ड खालामगोन बनसुआ दिनै गामि दानख'नायाव जोङो दिनै थै गारनायनिबो जों बिसिम रेडि दा जोंहा दिनै बिटिआरआव माखासे इउनिभार्सिटि लाबोनांगौ माखासे कलेज लाबोनांगौ मस्ट वेलकाम जोंहा बुंनो थाङा लाबोबाय था अबावबा फ्लाइओभार बानायनांगौ लामा बानायनांगौ लाबोबाय था जोंनि थाखाय मस्ट वेलकाम नाथाय जों मोनसेल' आयदायाव जों थाबथादों गामि दानख'नायाव मानो होनोब्ला दिनै जोंनि 6 शिड्युलखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेसिकेलि ट्राइबेल साब प्लान्स बेयावहाय दिनै लानानैसो दिनै बेखौ जोंनो बानायनानै होदों भारत संबिधाना दिनै जोंहा पार्लियामेन्टआव बे एक्ट जाखानाय आरो बेजों लोगोसे बे जोंनि ट्राइबेल हायाव जे जोंनि अनारेबल हाइकर्टआनो अर्डार होखादों दे 4 लाखनि बारा माने हायानो दिनै 4 लाखनि बिगा बारा माने 4 लाखनि बिगा हा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बिडिसिफ्रा दखल खालामनानै दङ नाथाय बिथांमोना दिनै बै बिडिसिफोरखौ जोंनिफ्राय होखारोब्लानो जोंनि बर'फ्रा ट्राइबेलफ्रा दिनै मेजरिटि जायो